ओमफ्राय ओरै खर' साजोबनाय ओरै रोदा साजोबनाय आरो आंनि फिसाला सासे दङ देग्लाय LKGआव स्कुल सोजेनदों बेखौ फोरोंनायावबो गोबां खस्थ' मोनबाय। मामिया मा जादों नोङो? लोमजादों। गोबाव जाबाय नामा लोमजानाया? गोबाव जाबाय लोमजानाया। जोंनि दैदेनगिरिफोरखौ आङो खावलायो। जोंनि अबस्थायाबो गैया दा। खुलुमबाय लोगोफोर, आङो दा दंफैयो मोनसे निदानाव गोग्लैनानै थानाय मोनसे बर' न'खर। बे न'खरनि जेनाखि निदान जादों बे निदाननि थाखाय नैबे न'खरा ससियेल मिडियायाव सिगां एसे खावलायबाय, गोबां रायजो राजाफोरखौ मददबो खालामबाय। दा माखासे निउस चेनेल्सफोरावबो होदों, नोंथांमोना नुखाबायबो जानो हागौ। जाय बिनानाव रनिमा नार्जारी, दा बेहा जादों जाहैबाय बेमार SLE। नोंथांमोना गुगोलावबो सार्च खालाम नायनो हागोन बे बेमारनि बिसय। दा बे बेमारानो नैबे बिनानावखौ नाख्रेबनानै दङ। दा बेनिखायनो नैबे न'खरा बिराद माने गिदिर निदानाव गोग्लैनानै थानाय मोनसे न'खर। दा बेनिखाय आङो नोंथांमोनखौ खावलायगोन नैबे भिडिअनि गेजेरजों हेफाजाब होनो थाखाय। दा आङो लोगो हमनानै एसे रायलायनि, डिटेल्सफोरखौ मिथिनानै लानि माबोरै। दा बे जायगाया जाहैबाय नैबे गामिया बेंटल देउलगुरि। बिनानावा माने मा होनो गथ'बो दङ, नैबे बाबुआनो नै फिसालाया। बाबु मा नाम नोंनिया? मा? गेलेक्सि नार्जारी। नोंनि स्कुला बहाय हाबो? डन बस्क'। मामिया मा जादों नोङो? लोमजादों। गोबाव जाबाय नामा लोमजानाया? गोबाव जाबाय लोमजानाया। लोमजानाया ने? औ। ओमफ्राय नैबे जाहैबाय हासबेन्ड जोंलारि नार्जारी। दा जोङो बेमारिखौ नायग्रोनि। दा बे उन्दुनानै दङनो, उन्दुनानै दं। ओमफ्राय नायनि बेमारिखौ। नैबावनो उन्दुगासिनो दङ नै दालाय। माबोरै दं नानि दालाय? दालाय आं हस्पिटालनिफ्राय फैनानै एसे मोजांसिन मोनदों। हस्पिटालनिफ्राय फैला एसे मोजां मोनो ने? ओमफ्राय साननै सानथामल' थायो। साननै सानथामनि उनावनो आरो थांबावनांगौ जायो। आरो थांबावनांगौ जायो। ओरैनो उसुबिदाया माबायदि मोनो? बबेयाव मा सानाय मानायफोर माबायदि? हां मोना, ओमफ्राय ओरै खर' साजोबनाय ओरै रोदा साजोबनाय। ओरै खर' सानाय, रोदाफोराव साजोबनाय। रोदाया साजोबो। हां मोना। हां मोना? औ। रायलायला हांआनो बन्द' जायो। सिदा उन्दुला हांआनो बन्द' जायो। गोजौ उन्दुबाय थानांगौ। बिदि गोजौ उन्दुनांगौ ने, बिदि बोखांनानै? गुदु होनांगौ जायो, नङाब्ला हां मोना ने? दा बेबायदि गोजौ गान्दु होनानैसो उन्दुनांगौ जाहैबाय, नङाब्ला माने ब्रिदिंआव प्रब्लेम जायो जाहैबाय, हां लानायावहाय। ओमफ्राय माबा स्किनावबो माबा जायो होनलाय? दा सिथर जायो ने? दा मिथिबाय, माने बे बेमारखौ नोंथांमोनाबो गुगोलाव सार्च खालामना नायब्ला नुखागोन। बे माने मानसिनि देहानि अंगफोरखौ, पार्टसफोरखौहाय, अर्गान्सफोरखौनो माने डेमेज खालामो बा एटाक खालामो जाहैबाय। दा बेनिखाय माने हां लानायनि थाखाय किडनि, लांस, हार्टसफोरा माने एसे खस्थ' मोनो, एटाक जायो बे बेमारा। आरो स्किनावबो एटाक खालामो होननानै जोङो मिथिदों। ओमफ्राय थिग बेबायदिनो जादों नैबे बिनानाव रनिमा नार्जारीनावहाय। बेनिफ्राय दुखुनांथावसिन बाथ्राया बे नैबे बाबु सासे फिसाला जिथु दं, बेनिफ्राय गेलेक्सि नार्जारी। ओमफ्राय दा बेखौहाय बियो फेदेरनांगौ, उन्दै बैसोयैनो दङ, फेदेरनांगौ, फोलावनांगौ। नाथाय बे समावनो बिसिनानिफ्राय सिखारनो हायै, बिसिनायावनो थानांनो गोनां जानाय नैबे बिनानाव रनिमा नार्जारीया दा बे न'खराव जोबोद दुखु खस्थ' निदानजों सोलिनांनानै दङ। मानो होनोब्ला बे SLE बेमार होननायखौहाय ट्रिटमेन्ट खालामनाया एसेबां गोरलै बाथ्रा नङा। मानो होनोब्ला बियो मोनसे कमन बेमारबो नङा, माने इण्डियायावहाय कमन नङा बे बेमारा। दा बे हिसाबै माने जोबोद खस्थ'। बेनिफ्राय बेखौ ट्रिटमेन्ट होनो गोबां खरसा नांगौ जायो। दा मिथिनो मोननाय बायदिब्ला भेक्सिन होबाय ने? भेक्सिन मोनथाम होनो गोनां जाबायना? ओमफ्राय भेक्सिना बेसेबां मोनसेयाव? बिदिनो भेक्सिना 9,000, 10,000। सेलाइनाबो 10,000। लोगोसे एलबुमिन होयो सेलाइन, 9,000 लायो आरो। माने ट्रिटमेन्टनि मुलिफ्रा जोबोद दाम गोसा जाहैबाय आरो बहुत खरस थाङो। दा गोबां बिथांमोना नाजागासिनो दङ। नाजासेयावबो माने बिथांमोना दिनैसिम मोजां राहा मोनाखै, मोजां ट्रिटमेन्ट होनो हायाखै नांगौ बायदि ना। बेनिफ्राय बर्थमान गोजानाव लांनो हाबाय ट्रिटमेन्टनि थाखाय? ट्रिटमेन्टआथ' गोजानाव थांनानै लांनाय जायाखै आरो। बिदिनो बङाइगावआव लांनाय जादों आरो।
आगरलानि फिसाला दं चेन्नाइ मावो गावगा बुंदों गावगा आं हेन्डेल खालामगोन बे बेमारखौ आं ट्रिटमेन्ट खालामगोन होनदों आरो ओमफ्राय गावबो दस्रायाव रेफार खालामनो गोसो नाथाय जोंनि अबस्थायाबो गैया दा ओरैबो रुमेट'लजि स्पेसियेलिस्ट नांगौ दा ओरै बियो जोंहा भेलराव थांनांगौ दा जोंनि एथ'राब माने अबस्थाबो गैला आरो सिगांनिफ्रायनो दाहायबोबाय दा खनसेनोथ' जायाखै बेरामा बिदिनो बोसोरनैयानो जाबाय फ्रायानो बिदिनो नायो मायो दस्रा हस्पिटालाव थाङो बिदिनो बास्लाय बिदिनो गोबां थांग्रोबाय थाखा फैसा ओमफ्राय नै दा लास्टआवसो जे बेमारखौ दाहायनांगौ बे बेमारखौ दाहायनांगौ समावसो दा थाखा फैसा सर्ट जाना होबाय आरो दा गैला जेबो गय दंमोन गयाखौथ' फाननानै दा दंफां बिदिनो गिदिर दंफां दंमोन बागान सिङावहाय दा बेखौ फाननानैबो दा थोआखै आरो दा जेबो अपसन गैला। दा नोंथांमोना खोनाबाय बे ट्रिटमेन्टनि थाखाय बिथांमोनहा गावसोरहा नांगौ बायदि रां गैजायि जानायलाय बिथांमोना माने खाथि खालायावनो बेफोरबायदि ट्रिटमेन्ट होगासिनो दङ। दा बेखौहाय मोजाङै ट्रिटमेन्ट होनानै मोजां अबस्थायाव लाबोफिननो थाखाय बिथांमोना गोजान जायगायाव लानानै थांनांगौ, मोजां ट्रिटमेन्ट होनांगौ। जोंनि जायगायावहाय बेफोरबायदि बेमारखौ ट्रिटमेन्ट होनो थाखाय नांगौ बायदि माने सुबिदा गैया, नांगौ बायदि सिस्टेम गैया। दा बे हिसाबै बिथांमोना गोजानाव लांनो गोसो जादों, गोजानाव लांना ट्रिटमेन्ट हैनो गोसो, नाथाय लांनो गोसोब्लाबो बिथांमोना लांनो हायाखै। मानो होनब्ला बिथांमोनाव थोजासे रां गैया। बिथांमोनहा रांनि आंखाल जानानै थाबाय। मानो होनोब्ला गोबाव बोसोरनैनिफ्रायनो बिथांमोना नैबे बिनानाव रुनिमाखौ ट्रिटमेन्ट होबोगासिनो दङ। बिनानाव, नों रायजो राजाफोरखौ माबायदि खावलायगोन? आंबो आखाइ खबजबनानै खावलायो। आं गोबां एचएलनि बेमारजों सैनांबाय। आं बिनिखायनो जोंनि न'खरा गोबां आंखौ ट्रिटमेन्ट होनायाव खस्थ' मोनबाय। दिनै जेबो गैले। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ जा हायो आंनि ट्रिटमेन्ट होनायाव हेफाजाब होनो थाखाय आं खावलायहरनो। आरो आंनि फिसाला सासे दङ, देग्लाय LKGआव स्कुल सोजेनदों। बेखौ फोरोंनायावबो गोबां खस्थ' मोनबाय। बेनिखायनो रायजो राजाफोर आरो बेबादिनो जोंनि दैदेनगिरिफोरखौ आङो खावलायो। आंनि खावलायनाया बेनो सरकार आरो लोगोसे जोंनि अनसुला रायजो राजा बिथांमोनखौ जेन' आंनि बे न'खराव जानाय जि बेराम बेथ' आं बेखौ हारसिङैनो दाहायनो आं बेखौ हाया। ओरैबायदि बे बेरामा जायनि न'खराव जाजायो, जायनि देहायाव जाजायो बेसो मिथिगौ बेसेबां दुखु खस्थ' थाखा फैसानि बेसेबां अभाबनि गेजेरजों बारग'लांनांगौ। बे जाय जाजाग्रा, जायनि न'खर बेसो मिथिगौ बेसेबां खस्थ'। थाखा फैसा लोगोसे आरो फिजिकेलि एबा मेन्टेलि बेसेबां खस्थ' सैनांगौ आरो दुखु लानांगौ जायो बेनि न'खरासो मिथिगौ आरो। बिदिनो आं बेखायनो जोंनि बिटिआर हालामनि दैदेनगिरिखौ खावलायनो, सार प्रमद बर'खौ, जेन' जोंनि बे राहा गैयियाव जेन अनसायखाङो। जेन बे बेमारखौ दाहायनोथ' जोंहा एसेबां माने थोजासे रां गैया। बेखायनो आं खावलायदों आरो जों बेखौ हाखायाबो। ओरैबायदि बेफोरनि ट्रिटमेन्ट खालामनांगौआ, स्पेसियेलिस्टखौ मोननांगौआ एसेल' थाखा फैसाजों जों हाया आरो। जों हानांगौखौ जों माबाबाय, दा थाखा फैसा गरसेबो गैला। राहा गोथे जानायखाय आं अननानै खावलायदों जोंनि रायजो राजाखौ आरो जोंनि बिटिआर हालामनि दैदेनगिरिखौ, जेन' जोंनि बे राहा गैयि समावहाय जेन जोंखौ अनसायखाङो, जेन जोंखौ हेफाजाब होयो। जेन' आंनि फिसा आरो हिन्जाव गोबां बे फिसानि इयुननि थाखाय आङो खावलायदों। आंखौ अनाब्लाबो, आंनि न'खरखौ अनाब्लाबो बे आंनि फिसाखौ नायनानै जेन जोंनि दैदेनगिरिफ्रा अनखांनाया फैयो जोंनि न'खरनि सायावहाय। बेखौनो आं खावलायो, जेन' दायथ' लानानै आंनि हिन्जावखौ दाहायनायावहाय हेफाजाब आरो सहायखौ होयो। आं बेखौनो खावलायदों। दा नोंथांमोना खोनाबाय। दा बेनिखायनो आंबो खावलायगोन, जोंनि गासै रायजो राजा नोंथांमोना अनहरदो नैबे न'खरखौ। बे न'खरहा बिथांमोना जास्ट माने संसार जाजेननाय मोनसे न'खरसो। बिथांमोना गथ' सासे मोननानै बे गथ'नि गेजेरजों गावसोरनि संसार जालांनांगौखौ गोबां सिमां सुजुदोंमोन। नाथाय बिथांमोनहा बिराद खस्थ' मोनफैदों बेफोरबायदि बेमाराव गोग्लैनायनि थाखाय। नोंथांमोना बुजिखाबाय। दा बेनिखाय नैबे बाबु गोरलैखौ आरो बिसोरनि न'खरखौ नायनानैहाय नोंथांमोना
अननानै जा हायो नोंथांमोननिफ्राय आखाइ फोलावदो सोनानै हरदो नैबे स्क्रिनाव नुनाय एकाउन्ट नाम्बार गुगल पे फनपे नाम्बाराव नायनानैहाय बेखौनो खावलायबाय आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि दैदेनगिरिफोर नोंथांमोना नैबे बेमारखौ मिथिनानै एबा बुजिनानै खारन बेयो मोनसे आनकमन बेमार जाय बेमारनि थाखाय गोबां खरसा थांनो हागौ ट्रिटमेन्ट होनायावहाय फाहामथाय होनायाव दा बे हिसाबै बिथांमोना गावसोरहा लामा आन्दायनायखाय बिथांमोनहा अपसन गोमाजानायखाय बिथांमोना गभर्नमेन्टखौबो खावलायदों बिटिआरनि सिएम सार प्रमद बर'खौबो खावलायदों जाहाथे हेफाजाब होयो बे बिथांमोनखौहाय जगाजग खालामना होदों नांगौ बायदि हस्पिटालजों गिदिर हस्पिटालजों मानो होनोब्ला जोंनि लकेलावथ' बेनि थाखाय स्पेसियलिस्ट डक्टर गैया दा बे हिसाबै गोजानाव बा बबेयावबा बेबायदिनो जेन हेफाजाबखौ होयो बेखौहाय नैबे न'खरा खावलायदों।